आंनि खुलुमनायखौ बावहरनाय थाबाय। आंनि मुङा मुस्रि मणिपुर बर', आंनि आफानि मुङा सबन कुमार बर' आरो आइनि मुङा हिमानि बर'। आं थांनाय 2022 मायथाइनि नीट आनजादाव आं 373 नाम्बार लानानै दिफु मेडिकेल कलेजनि थाखाय आङो MBBS नि मासि आवग्रिनो हादों। आंनि फरायनायखौ आङो गिबियाव बर' बिजोंनिफ्रायनो जागायजेनदों। आङो थाखो नार्सारियाव आङो खाग्राबारि UN एकाडेमियाव मुं थिसनदोंमोन। बेनिफ्राय आङो थाखो 3सिम बेयावनो फरायदों। बेनि उनाव आं थाखो 4आव खैराबारि UN एकाडेमियाव आं मुं थिसनदों आरो बेनिफ्रायनो थाखो 10सिम फरायनानै मेट्रिक आनजादखौ 2020 मायथाइयाव 89.83 जौखोन्दो लानानै आं पास खालामदोंमोन। बेनिफ्राय हायार सेकेन्डारिखौ आरो HSLC आनजादखौ पास खालामखांनायनि उनाव आङो गुवाहाटीनि साइ बिकास सिनियर सेकेन्डारि स्कुलाव थाखो 11 आरो 12 थाखो 10नि थाखाय आङो मुं थिसनदों आरो बेनिफ्रायनो थाखो 12खौ थामहिनबा हायार सेकेन्डारिखौ 2022 मायथाइयाव 79.2 जौखोन्दो लानानै पास खालामदों। थाखो 12खौ आं बै साइ बिकास सिनियर सेकेन्डारि स्कुलनिफ्रायनो 79.2 जौखोन्दो लानानै बिगियान आयदायाव पास खालामदों। ओमफ्राय सिमां दंमोन ना? आंहा माने उन्दैनिफ्रायनो आं डक्टर जानायनि सिमांखौ नुदोंमोन। बे थांखि बादियैनो आं आंनि फरायनायखौ लांफादोंमोन आरो बेखौ नोजोर होनानैनो आङो माबादि फरायनांगौ बेखौबो गावनि सायाव जोथोन लानानै आङो फरायलांदोंमोन। बे थांखिखौनो नोजोर होनानै आङो 2022 मायथाइयाव जेब्ला आं हायार सेकेन्डारि आनजादखौ उनथ्रिदोंमोन, बिनि उनाव आङो नीट आनजादनि थाखाय आङो गाव जेसे हागौ प्रिपेयार खालामनो नाजादोंमोन। ओरैनो आंहा बै हायार सेकेन्डारि फरायनाय समावनो माने कचिं बायदि दंखायोमोन कलेजाव, माने इन्टिग्रेटेड माने बर्ड आरो कचिं खनसे लागैनो जाखायोमोन। थेवबो लकडाउननि जाहोनाव आङो माने नांगौ बायदियै मोननो हायाखैमोन। थामहिनबा जोङो 8-9 मासनि गेजेरावनो थाखोफोरखौ फोजोबनो गोनां जादोंमोन अफलाइनाव। बेनि उनाव आङो जेसे हागौ जेब्ला आंना हायार सेकेन्डारि आनजादा जोबदोंमोन, बे 2-3 दाननि गेजेराव जा सम मोन्दोंमोन बेयाव आङो जेसे हायो प्रिपेयार खालामदोंमोन। बेखिना प्रिपेयार खालामनायाव आङो सेथि खेबाव आङो 373 नाम्बार लानानै आङो MBBS नि थाखाय मासि आवग्रिनो हादों। बेबायदि माने लाइनाव जौगानो हाया बा दावगानो हाया होननानै मा बुंगोन? जोंहा गोबाङानो सानो जे बर' बिजोंजों फरायोब्लाथाय दावगानो हानाय नङा। नाथाय जोङो जेब्ला बयबो मिथिखायो जे जेब्ला जोङो हायार सेकेन्डारियाव थाङो जों इंलिस मिडियामाव फरायहैनो गोनां जायो, मानोना जोंहा गावनि बिजों गैया। नाथाय गोबाङानो जायो जायफोरा बेबायदि जों हायार सेकेन्डारियाव फरायहैनानै प्रब्लेम बहुतानो मोनखायो। मानोना जोङो मोनसे रावनिफ्राय गुबुन रावसिम सोलायनो गोनां जायो, जेराव जोङो गावनि बुजिनाय मानाय आरो जोङो माने लिरनायफोरखौ एसे आलादा जोङो हमनानै हानो हाया। थेवबो जोङो जुगजों गोरोबफानो बेखौ सोलोंफानो गोनां जायो। दा जोंथ' नीट बायदि आनजादखौ जोङो बर' मिडियामावथ' लिरनो हाया। जोङो दाथ' बेयो नेसनेल लेभेलनि एग्जाम जाहैबाय, बेखाय इंराजियाव जायो आरो गुबुन गुबुन मिडियामाव जायो, थेवबो खम जायो आरो बांसिनै बे इंराजियाव जायो। बेखायनो जोङो इंराजिखौनो जोङो माने इन्टारनेसनेल लेंगुवेज हिसाबै बेखौबो जोङो सोलोंफानो हानांगोन। अब्लासो जोंबो गुबुन हारिफोरनि जों कम्पिटिसन खालामफानोबो हागोन। जुदि जोङो नाजायोब्ला जोङो बर' मिडियामाव फरायनानैब्लाबो जोङो नाजानाय थायोब्ला जोङो जाफुंसार जानो हायो। मानोना जोंनि नाजानायखौ रावबो हेंथा होनो हाया। जोंहा गावनि सायाव फोथायनाय थानांगोन, अब्लासो जोंबो साक्सेस जानो हागोन। बेखायनो जोङो जेबो हेंथा हेंसिफोरखौ जोङो बांद्राय सानालासिनो माबोरै जोङो गावखौ माबा मोनसे खालामनानैबाबो नाजानायनि गेजेरजों जोङो आवगायलांनो हायो बेखौ जोङो साननांगोन। अब्लानो जोङो जिउआव देरहासार जानो हागोन। बेखायनो जायफोरा दायो बर' बिजोंजों फरायदों बिथांमोनाबो गोसोआव दुखु मोननाङा जे हानाय नङा बेबायदि। जोङो नाजानो नांगोन। जोङो माने जों बर'खौबो सोलोंफानांगोन। लोगोसे जोंहा इंराजिनि साबजेक्टबो थाखायो, बिखौ एसे हायो गोसो होनानै जों इंराजिखौबो एसे सोलोंना लायोबा साबसिन जायो। मानोना जेब्ला जोङो गोजौ थाखोआव थाङो इंराजिखौथ' सोलोंखानांगोन ओरैबाबो। बेखायनो जा बर' मिडियामजों फरायदों जों हानाय नङा बेबायदि साननो नाङा। मानोना जों नाजाखानांगोन। बर' मिडियामानो जा गुबुन मिडियामानो जा, जोङो जुदि
गावनि सायाव फोथायनायजों लोगोसे जोङो नाजानाय थायो जों अब्लानिया जोङो साक्सेस जानो हायो। थुलुंगा सोर होदोंमोन? आंनि फरायनायाव थुलुंगा होनो थाखाय आंनि आफा आइमोना गोबां मदद खालामदों। जेब्ला आङो 2 दाननि थाखाय आङो आंनि बै कलेजनिफ्रायनो क्रेश कर्स जादोंमोन निटनि थाखाय, बेखौ 2 दान कमप्लिट खालामनानै आङो फाइनाल जा निट एग्जाम बेनि सेम मान्थखौ आङो न'आव फैनानै हारसिङै फरायफैदोंमोन। बे समाव आइ आफाया गोबां हेफाजाब खालामदों। आङो जेसे हायो फरायनायाव आंखौ हेफाजाब खालामदों आरो बिसोरो आंखौ फरायनाय सम खबर लाबाय थादों, बोरै फरायनांगौ बायदिसिना बाथ्राफोरखौ बुंनानै होदों जे बोरै माबायदि आइडिया जों मा खालामनांगौ बेफोरखौ आंनो गासैखौबो फोरोंनानै होदोंमोन। थुलुंगानाय सोरबाफोर दं नामा? जाय फरायसालियाव आङो माने जाय हायार सेकेन्डारि आनजादखौ जायनिफ्राय उनथिना फैदों बे जा सिनियर सेकेन्डारि कलेजमोन, बेवहाय माने जोंहा गासैबो माने फेकाल्टि जा टिचार्सफोर दंमोन बिसोरो गोबां थुलुंगाखांनाय होयोमोन। बिसोरो माने जोंखौ एक्सट्रा बेच खालामखायोमोन जे मेडिकेल एग्जाम होग्राया एक्सट्रा बेच आरो जा इन्जिनियारिंनि थाखाय थाङो बिसोर एक्सट्रा बेच जाखायोमोन। बेनिफ्राय जाय इन्जिनियारिंआव थांगोन बिसोर इन्जिनियारिं हिसाबै गाइड होलाङोमोन। बेनिफ्राय जाय मेडिकेलाव थांगोन बिसोरखौ मेडिकेलाव बोरै कुइसन फैयो बेफोरनि सायाव सल्भ खालामलाङो। बेनिफ्राय जे निट आनजादाव बोरैबायदि कुइसन पेटार्न फैयो बेफोरनिबो एग्जामा जालांबाय थायोमोन सम सम। जुदि जोंबो जोङो बर' मिडियामनि जा फरायसालिफोर दं बेफोराव जोङो एसे इन्टिग्रेटेड एसे एडभान्स लेभेलनि जोङो खालामनो हायोब्ला जोंहाबो माने गोबां जौगासारनाय फैगोन बर' बिजोंनि गेजेरावबो। मानोना दानि जुगाव जेब्ला जोङो बायजोआव जेनेबा सिटि एरियाफोराव थांगोन गासैयावबो माने इन्टिग्रेटेड लेभेलाव थाङो। गासैबो माने जेब्ला बिसोरो क्लास 8-9 बे समनिफ्रायनो बिसोरो मा एमाव थांगोन मा लाइनजों थांगोन बेखौ गासैखौबो बिसोरो मोनखायो, माने बिसोरखौ फोरोंखायो जे माने बेलेग गेदेर इनस्टिटिउसनफोरा माने माबोरै फरायनांगौ बेखौ थाखो 8-9 बे समनिफ्रायनो कचिं बायदिसिनानि हेफाजाबजों बिसोरखौ माने इन्टिग्रेटेड लेभेलजों माने फोरोंलांखायो। जुदि जोंबो बेबायदिनो माने बर' फरायसालिफोराव बर' बिजोंनि जा फरायसालिफोर दं बेफोरबो जुदि एसे माने बेफोरनि सायाव एसे राहा लानानै बेखौबो जौगाहोनो हायोब्ला जोंनि बिजोङाबो मोनसे समाव गोजौ थाखोआव मोनहैगोन। बेनिखायनो जायफोरा दायो बर' बिजोंजों फरायगासिनो दं बिथांमोनाबो गाव गोसो होनानै गावनि बिजोंजोंनो मोजां रोखोमै फरायलांनानै गावनि नाजानायजों मोनसे समाव जा साक्सेस जाहैनो हागोन बेखौ मिजिंथियो आंबो। बेखिनिखौनो आंनिफ्राय आं खावलायनाय थाबाय। जों नुबाय दानि फरायसाफोरा खिन्थु माने गोबां माने मबाइलजोंनो बेस्थ' थायो। बेजोंल' नङा, गोबां माने गाज्रि बेसादफोरखौबो दिनै गावनि आंगो हिसाबै बाहायना बेखौ बे बेलायाव मा बुंगोन? जोंना फरायसाफोरा दायो जोङो माने फरायनायजों लोगोसे जोंनि हेल्थआबोथ' मोजां थानांगोन। थेवबोसो जोङो अब्लासो जोङो माने गोजौ फारसे आवगायलांनो हागोन। जुदि जोंहा हेल्थआनो गाज्रिबा जोंथ' फरायनायाव गोसो होनो हानाय नङा। बेखायनो जोङो फरायनायजों लोगोसे गावनि हेल्थखौबो नायनानै गाज्रि मुवा बेसादनिफ्राय जानगाराव थानांगौ आरो बेजों लोगोसे गावनि जा देहा जा हेल्थ बेखौ जोङो मोजां रोखोमै गोग्गो रोखोमै लानानै जोङो फरायनायाव गोसो होनानै जोङो फरायनो नांगौ।